दाउ साबायनांगौनो Nggak thằng Quả bất đầu ạ. Ma. Cái lều thắn nào ada apa thaktan sopi madlele ko matho thikse montarbai madya do ma guma jano mondong na fidung ma
बै गेजेराव थुनांगौ ना गोजायाव नै ada temu gak? Bambula. Hah? Soर बांसिन मोनहोनो सोर मोनसै मोखांखौ सिनायजासे साफायनानै हो होमबासो दा गैला माबासो एम्फौआ माइआबोसो जाजोबो एम्फौ ओइ मासे मेला दंथारो होनबायहाय बोरो माथो मासेबो गैया गैला आं हमनोखौ हमनो मोना ini ani मासे आयौ नारेंबो थाखुमालाय थेने आथिङाव हमथाना लाखिदों नै खारबावबायसो हमबाबो मोना खारबाय एसे जि खादुरासो नांलायदों गान्दी ini bambula लानांगौ बाम्बुला गांबेखौ होनो नेट नायग्राफ्रा सिनायसिगोन आरो बा होननानै देन्जार हायो माथो होननानै मोखांखौ नुबासो सिनायगोन ना माथो बुरियानो हाथारदों होनलायनो जोंहा माइना मोनाखै जमा नागिरफैना होनसिगोन आरो क'क्राझाराव थानानै Nah. Ya kan tuh. Oi lelaki हानायाव जेनथेन हायो थांनाय समाव मोनो